दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं किरिखम ब्रह्मआ। क'क्राझार आर.एन.बि देहा फाहामसालिखौ मेडिकेल कलेजजों सरजाबनो लानायखौ एमसिएलए दनेश्वर गयारिया गोख्रों हेंथा होदों। क'क्राझार जिल्ला बेंगिरिया बुंदों आर.एन.बि देहा फाहामसालिखौ मेडिकेल कलेजजों थाबैनो सरजाबगोन। रायजोनि गुबुन गुबुन जिल्लाफोरजों लोगोसे क'क्राझारावबो दिनैनिफ्राय गिबि खोलोबनि गणोत्सवआ जागायबाय। अदालगुरि जिल्ला गुदि बाथौ आफादनि बोसोरसालिया जथुमानि थाखाय लाइ खुन्थियाखौ गायसनबाय। कच राजबंशीफोरनि आलादा क्षमताफोर रायजोनि सिमां नुनाया मोगथाङाव जाथावना नङा बुंदों पृथ्वीराज देबा। बाक्सा जिल्लानि फालिसिगुरियाव 16थि श्री श्री गणेश फुजा फोरबो फालिनो लाहार फाहार जादों। 77थि जारिमिनारि मागो मेला आरो भारत भुटान बिसुगि मेलाया बाक्सानि सुबनखाथायाव जागायबाय। बाक्सानि बरमा फरायसालिमायाव फरायफुनाय लाइस्रि सपना बर'आ किडनि बेरामजों भुगिनांनायाव सुबुंफोरनिफ्राय मदद बिदों। अदालगुरि सनायफारानि फालांगि सनन्द दैमारिया अमा फाननो हायैनि जाहोनाव खाफाल हमनांदों। फैगौ मेट्रिक आनजादखौ नोजोर होनानै चिरांनि पिकनिक स्पटफोरखौ बन्द खालामनो चिरां जिल्ला एबसुआ खुंथायनिसिम दाबि। दिनै सानसेनि रादाब फरायथिनायाबो एसेनोसै। गोजोन्थों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।